खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि लाइभआव नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बरायबाय। आङो दिनै लाइभआव फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय आङो नोंथांमोननो लागै भिडिअखौ आङो नोंथांमोननो लागै आङो गोबावसैमोन लाबोनो मोनाखै, गोबां बेस्थतानि गेजेराव दङमोन आङो आरो सानाव सानसे जेब्ला बेस्थ थायो बिदिनो एडिटिंनिबो खोथा थाहैयो, टाइमफोरखौ मोना, एसे देहायाबो असुस्थमोन, बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। नाथाय आङो नोंथांमोननो दाख्लै मोनसे बुंनानै दोनदोंमोन दाख्लैनि भिडिअआव जे आङो नेक्स्ट टाइमनिफ्राय प्रफेसि सिरिज लाबोनायनि बाथ्रा, बाइबेलनि प्रफेसिफोरखौ आङो लाबोगोन। आंनि प्रफेसि नङा, नाथाय बाइबेल प्रफेसि, मानोना आंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय बर' बाइबेल प्रफेसि। दा जिसु ख्रिस्टआ एबा थोनहरजानायफ्रा बा नाबिफ्रा जेसेबां बाइबेलाव प्रफेसि होनानै दोनदों, बे प्रफेसिखौ आङो बिजिरना होनाय, बिनि मोनसे आयदा आङो लानो सानदों आरो बे उद्देश्ययैनो आङो बे चेनेलनि मुंखौ दोनदों। आङो जिसु ख्रिस्टआ जे पृथिबियाव फैबाय, पृथिबियाव फैनानै गोबां सोमोनांथाव हाबाफोरखौ मावबाय, सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनानै दानिया बियो गोबां फिदिंनाय बाथ्राफोरजों बै समाव बुंलांदों आरो जोंनि गोबाङानो फिदिंनाय बाथ्राफोरखौ जोङो साधारन मानसिफ्रा बुजिस्लाबनो मोना। जिसुनि फिदिंनाय बाथ्राखौ, माबे फिदिंनाय बाथ्राया मा बुंनाय जादों आरो जिसु ख्रिस्टआ मानि थाखाय फिदिंनाय बाथ्राफोरजों बुङोमोन। मानोना बै समावहाय डाइरेक्ट जिखुनु बिषयखौ बुङोब्ला आरो बुजियामोन, आरो दानि गोबां मानसिफ्राबो सिदा खोथाखौ बुजिया आरो माखासे फिदिंनाय बाथ्राखौ बुङोब्लासो बुजियो। तुद्रुप जिसु ख्रिस्टआ गोबां फिदिंनाय बाथ्राखौ बाइबेलाव होलांदों। दा आङो मोनसे फिदिंनाय बाथ्राखौ दिनै लाबोनो सानदों आरो बे फिदिंनाय बाथ्रायानो जाहैबाय गाव जिसु ख्रिस्टआ बै समाव गावनि मिनिस्ट्रिखौ गायसनना गालांनानै, प्रसार खालामना गालांनानै जोबनाय टाइमाव, जोबनाय सानाव बियो जे लांफैफिनगोन आरो बे फैफिननाय समा माला जागोन होननानै जिसुनि सोलोंग्राफ्रा सोंदोंमोन आरो जिसुआ बे समाव बुंदोंमोन जे बै समाव गाव माब्ला फैगोन, बे दिन आरो थारिख बा बे समखौ, थि समखौ जिसुआ गावबो मोनथिया आरो सोरगोआव थानाय दुतफ्राबो रावबो मोनथिया। बे समखौ अनलि इसोराल' मोनथिगौ, आफा इसोरासो बेखौ मोनथिगौ होननानै बियो सोलोंग्राफोरनि सिगाङाव बुंदों। आरो बेखौ खिन्थानायनि उनाव अबयसे बियो बुंदों जे दिन थारिख बेखौ फिक्स खिन्थानो हायाब्लाबो गाव माबे थारिखआव माबे दिनाव फैगोन, बे दिन थारिखखौ फिक्स जुदि खिन्थानो हायाब्लाबो फैनाय सिगां सिगां मा मा जागोन, नैबे बिसयफोरखौ बियो रायथिदों। आरो जों गोबां गिर्जाफ्राव, कनफारेन्सफ्राव
जोङो खोनायो जिसु फैनायनि सिगां सिगां मा जागोन, हादोरजों हादोर, हारिजों हारि, बिदा फंबायजों बेबायदि नांज्लाय खमलाय बेफोर जागोनखौ जोङो खोनाबाय थाखायो। दानिया मोनसे बिसयखौ जिसुआ बुंदों फिदिंनाय बाथ्रा, जे दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा, बेखौ आङो फ्राय खोनाबाय गिर्जाफ्राव, सेमिनारफ्राव आरो सभाफ्राव आङो खोनाबाय जे दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा। आरो जोंनि गोबाङानो बे फिदिंनाय बाथ्राखौ फिदिंनाय बाथ्रायैनो बुंनानै दोनो। जेब्लानाखि आङो उन्दैमोन आङो खोनायोमोन दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा, खारन जोंनि जे फान्जि देवबाराव मा बिसयखौ जोङो फरायगोन, देवबारावहाय मा बिसयखौ लागोन, बिनि मोनसे लेखा थायो, फान्जि थायो। थ' बेफोर फान्जिफ्राव जेब्ला थाखायो दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा, बे फिदिंनाय बाथ्राखौ गिर्जाफ्राव जों खोनाबोदों। आरो बे फ्रायानो बे फिदिंनाय बाथ्राखौ फिदिंनाय बाथ्रायैनो बुजायनानै बिदिनो जालदाब दोनो। नाथाय फिदिंनाय बाथ्राजों जे माबा मोनसे जिसुआ मोनथिहोनो हास्थायदों बा माबा मोनसे बुजायदों, नैबेखौहाय फ्रायानो बाङायनानै होजोबा। थ' आङो बे बिसयखौ आङो फरायनो सानबाय, बेखौ मोननो हागोन लुकासनि 21 अध्याय 29निफ्राय 33। लुकास चैप्टार 21 verse 29 to 33। बेयावहाय गोजौआव लिरदों दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा। जिसुआ बिसोरनो फंसे फिदिंनाय बाथ्राखौ खोथाबाय। दुम्रु बिफां आरो गुबुन गुबुन बिफांफोरखौ नायदो, बेफोरखौ रोदोमखांनाय नुब्ला नोंसोरो गाव गावनो मोनथियो गोलोम बोथोरा खाथि जाबाय होननानै। बेबादिनो नोंसोरबो बेफोर घटनाखौ जानाय नुब्ला इसोरनि रायजोआ खाथिसै होननानै मिन्थिदो। नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, बेफोर मानिया जाजोबागौमानि बे फिरिया गोमोरथारनाय नङा। नख्रां आरो हाया गोमोरगोन, नाथाय आंनि बाथ्राफ्रा गोमोरथारनाय नङा। बेयावहाय जिसुआ दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्राखौ बुंदों। आरो जेब्लानाखि जोङो मोनसे फिदिंनाय बाथ्राखौ जोङो बाइबेलाव मोनो, अब्ला बे फिदिंनाय बाथ्रायाव जोङो मा सानो जे बेयाव खुनु रियेलिटि गैया, नैबेखौ जों साननानै लायो। नाथाय फिदिंनाय बाथ्रायाव जे गोबां रहस्य हाबनानै थायो, नैबे रहस्यखौ मानसिफ्रा बुजिनो हास्थाया। दुम्रु बिफां आरो गुबुन गुबुन बिफांफोरखौ नायदो, बेफोरखौ रोदोमखांनाय नुब्ला नोंसोरो गाव गावनो मिन्थियो गोलोम बोथोरा खाथि जाबाय होननानै। नैबे दुम्रु बिफां आरो गुबुन बिफाङा माखौ होननाय जादों? जोङो फार्स्ट टाइम बुजिनोब्ला जों बेखौ बिजिरनानै नायनांगोन। दुम्रु बिफाङा मा बिलाइ, माखौ बुंदों? आरो गुबुन बिफांफ्रा मा बिलाइ? आरो नैबे गोलोम बोथोर मोनसे सिजन, बे सिजन फैनाया माखौ बुजायदों? बेबायदिनो नोंसोर बेफोर घटनाखौ जानाय नुब्ला इसोरनि रायजोआ खाथिसै होननानै मोनथिदो। बेफोर घटना होनदों, मा घटना? जे दुम्रु बिफां रोदोमनाय लोगो लोगो बै घटनाफ्रा जागोन। आरो गुबुन बिफांफ्रा, दानिया जोङो दुम्रु बिफाङा सोरखौ बुंनाय जादों, माखौ बुंनाय जादों, जों बेखौहाय बिजिरनानै नायनि। जों बेखौ मोननो हागोन जेरेमियानि 26:5। जेरेमिया 26 अध्याय 5 पदआव बेबायदि लिरदों।
सारिनिफ्राय फरायनि अब्ला फोरबुआ आंखौ होनदों आं इजराइलनि फोरबु इसोरा होनदों जेरै गाहाम दुम्रु बिथाइफोरखौ हामजायो बेबादिनो आङो जे जुदायारिफोरखौ बे जायगानिफ्राय खालदियारिफोरनि हादराव थोनहरबाय आङो बिसोरखौ हामजानायजों नायगोन। मा होनदों बेयावहाय दुम्रु बिफांफोरखौ जेरेखम हामजायो बे जुदायारिफोरखौ आङो हामजानायजों नायगोन। थ' इजराइलफोरखौ इसोरा दुम्रु बिफांजों रुजुदों। दुम्रु बिफाङा जेरखम इजराइलफ्राबो एरखम इसोरा बेखौ बुजायनो नागिरदों। आरो दानिया जों मोनसे पदआव नायबावनि जोङो बेखौ मोननो हागोन हसेया 9:10 बेयाव बिदि लिरदों फोरबुआ होनबाय मारु गोरान फोथाराव द्राखा बिथाइखौ मोननानै जेरै खुसि जायो बेबादिनो आङो इजराइलखौ मोननानै खुसि जादोंमोन। मारु गोरान फोथारबारियाव खुसि जादोंमोन गावनि बोथोरनि सिगांथाराव मोनग्रोनाय दुम्रु बिफांनि बिथाइनि समान आङो नोंसोरनि आजौ आजैफोरखौ गाहाम मोनदोंमोन। मा होनदों मोनग्रोनाय गावनि बोथोरनि सिगांथाराव मोनग्रोनाय दुम्रु बिफांनि बिथाइनि समान फार्स्ट सिजनाव मोननाय दुम्रु बिफांनि बिथाइ जे सिजननि आबाद दुम्रु सेम बेयावबो इजराइलफोरखौ इसोरा दुम्रु बिथाइजों कम्पेयार खालामदों। डेट मिन्स इसोरा दुम्रु बिफांखौ एबा दुम्रु फिथाइखौ इजराइलखौनो बुंदों। आरो मोनसे जों नायबावगोन बेखौ जों मोननो हागोन जुएल नाबिनि 1:7 बिसोरो आंनि द्राखा बोन्दोंखौ आद्रि खालामबाय आरो आंनि दुम्रु बिफांखौ सिफायबाय बिसोरो बिनि बिगुरखौ खुनानै खोख्लैबाय आरो बिनि दालाइफ्रा गुफुर जास्लायबाय। बेयावबो जोङो नुबाय आंनि दुम्रु बिफांखौ सिफायबाय बेयावहाय इसोरा इजराइलफोरनि बिषयखौनो इजराइलफोरनि खोथाखौनो बेयाव बुंदों आंनि दुम्रु बिफांखौ सिफायबाय। दानिया सोर दुम्रु बिफांखौ सिफायखो सोरखौ बुंदों जोङो बे बिषयखौ मोनथिनोब्ला जों एसे गोथौआव हाबनांगोन। बे बिषयखौ मोनथिनो थाखाय जोङो एसे हिस्ट्रिखौ नायनांगोन जिसुनि उननि घटना आरो माखासे बबेबा मोनसे खेथ्रआव जिसुनि समनियाबो फैगोन। जेरेखम जिसुआ जेब्ला नख्राङाव नख्राङाव सोरगोआव थाङो बे पृथिबियाव गासैबो मिनिस्ट्रिखौ गावनि सोलोंग्राफोरनि दारै जिखिनि मावनांगौ गासैखौ फोरोंजोबनानै बेयो सोरगोआव थाङो आरो सोरगोआव थांनायनि जिसुआ सोरगोआव थांनायनि 40 बोसोरनि उनाव जे इजराइल हादोराव ओरैबायदि जाबाय रमनिफ्राय बिसोरखौ होखारहरबाय बिसोरखौ इहुदिफोरखौ जुद्ध फेजेननानै बिसोरखौ इजराइलनिफ्राय हुनहरबाय आरो फिलिस्टियारिफ्रा बिसोरो सेरखाय बेरखाय जानानै खारनांबाय सोरबा बुथारजाबाय दानथारजाबाय आरो बे हादोरखौ इजराइल हादोरखौ जेबो सिनसाफोर गैयै बेबायदि अबस्थायाव खालामबाय आरो बुहुमनि दाब दाब जायगायाव बिसोरो खारनानै थानो गोनां जाबाय। इहुदिफ्रा बुहुमनि दाब दाब जायगायाव खारनानै थाहैबाय
आरो जेसेबां बे देशावहाय इजराइल देशाव जेसेबां मोसौ मोसा दाउ अमा फारौ जा दं गासैखौबो संहार खालामजोब्बाय। मोनसेबो न'नि अबस्था दोनासै। दंफां मुराफोरखौबो सावलांजोबदों। ओरैबायदि गाग्लोबदों, ओरैबायदि गाग्लोबदों, बुहुमनि दाब दाब देशफोराव खारनानै थाहैदों। आरो जोंनि इण्डियायावबो बिसोरो खारनानै थाफैनो बाध्य जादों, रिफुजिफोर बादि। आरो चाइनायावबो थाहैदों। बेबायदिनो बुहुमनि गोबां हादराव बिसोरो खारनानै रिफुजि बादि थाहैनो गोनां बाध्य जादों गावसिनि जिबनखौ बासायनानै। आरो गोबां देशनि गोबां हादोरनि मानसिफ्रा बिसोरखौ नासयदों, बुथारदों, दानथारदों। नाथाय हिस्टरिया जोंनो खिन्थायो जे बुरुन्जिया जोंनि इण्डियायाव फैनाय इहुदिफोरखौहाय बुथारनाय जायाखै, दानथाराखैबो। नैबेखौहाय खिन्थायो स्कलारफ्रा, एक्सपार्टफ्रा। थ' इण्डियायाव फैनाय इहुदिफोरखौहाय जेबो खालामाखै। आरो बेबायदिनो इहुदिफ्रा जार्मानावबो खारनानै थाहैदों। आरो बै समाव हिटलारनि सासनमोन, हिटलारनि सासन। आरो गुबुन गुबुन देशफ्राव जेरावबो बिदिनो दानथार जादों। बेबायदियैनो हिटलाराबो गोबां लाख लाख, नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय जे हिटलारा इहुदिफोरखौ बेसेबां बुरजा बुथारदों आरो मा रोखोम नासयदों, बेखौ लिरनानै नाय। आङो नुदों 6 मिलियन होनना बुंदों। बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव थांनायनि 40 बोसोरनि उनाव 6 मिलियन इहुदिफोरखौ बुथारनाया मामुलि खोथा नङा। 6 मिलियन बा 60 लाख, एथ' बुरजा मानसिखौ बुथारदों। आरो ओरैबायदि नासयदों बिसोरखौ, बिसोरनो जानोबो मोजां मथन बिसोरनो जानोबो होआमोन, एसे एनैल' जानो होयोमोन। आरो बिसोरखौ बन्दी खालामनानै दोनोमोन, हाराजों बिगुरजोंल' खालामनानै दोनोमोन। आङो बेखौ भिडिअ बानायनो सानदोंमोन लाइभआवहाय। आङो माखासे क्लिपफोरखौ, माखासे इमेजफोरखौहाय आं कालेक्ट खालामनानै दोनखादोंमोन। थ' मालाबा आं होसिगोन। जेखियानो जाया मानो हिटलारनि सासननि खोथाखौ नोंथांमोना बयबो मोनथिखागोन जुदि सार्च खालामनानै नायोब्ला। ओरैबायदि हिन्जावफोरखौ बियो नासयदों जे बिसिनि हाथाइफोरखौ कमप्लिट गोथां गोब्राम एकदम बोख्लाबबायदोंमोन। आरो खानाइफोरखौ गथायैनो बुखुदोंमोन। आरो बे खानाइफोरखौ बिसोरो ड्रामा देखायनाय बायदिसिनायावहाय नकल खानाय लानो थाखाय बेबायदि बिसोरो साप्लाइ खालामदोंमोन गुबुन देशआव। थ' बेबायदियाव बाहायदोंमोन, गोबां नासयजादोंमोन। आरो बेबायदि गोबां नासयजानानै बुथारजानानैबो बिसोरो इसोरखौ खुलुमदोंमोन। सानसेयाव खेबथाम खेबथाम बिसोरो इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन। सानसेयाव खेबथाम खेबथाम इसोरखौ बिसोरो प्रार्थना खालामदों। नाथाय इसोरा बिसोरनि खेबथाम खुलुमबाबो, प्रार्थना खालामबाबो खोनासङाखै। खेबथाम गाहाम माबाबाबो बिसोरखौ खोनासङाखै। इहुदिफोरखौ, इजराइलारिफोरनि गोसो गाबनायखौ इसोरा खोनासङाखै। दा बिसिनि बे इजराइल हादोरखौ बेबायदि खालामनायखौ इसोरा बेवहाय जुवेल नाबिनि बिजाबाव प्रफेसि, बे जुवेल नाबिनि दारै प्रफेसि होनानै दोनखादों इसोरा सिगांनो, जे आंनि दुम्रु बिफांखौ सिफायबाय,
बे दुम्रु बिफांखौ सिफायबाय, बिसोरो बिनि बिगुरखौ खुनानै खोख्लैबाय, बिनि दालाइफ्रा गुफुर जास्लायबाय। ओरैबायदि अबस्था जाबाय इजराइलनि अबस्थाया, बेयावहाय मानसि थानो अबस्था गैयै खालामनानै दोनदों। खुनु मानसिया थानो हाया बे जायगायाव। ओरैबायदि अबस्था, ना अखा, ना बांखा, ना बिफां फांसे, बेबायदि जादों। एक बोसोर 2 बोसोर नङा, 1800-1900 बोसोरा बेबायदि जानानै थाबाय थादों। आरो इसोरा ना बेफोरनि दारै सिगां नुहुरजोबखायोखाय बेयो प्रफेसि नाबिनि दारै बुंनानै बे जेरेमियानियावनो हक, हसेयानियावनो हक, बा जुएल नाबिनि दारैनो हक प्रफेसि होनानै दोनदों जे बेबायदि बिफांखौ जेरै बुखुदों आरो बे बिफांनि दालाइफोरखौ जेरै बिगुरखौ खुदों, बेबायदि इजराइलखौ खालामदों होननानै। थ' बेफोर जाथायफ्रा माब्रै जाखो? जोङो एसे जिसुनि जे थैनांनाय, बे थैनांनायाव जेब्लानाखि पिलाटआ आखाइ सुयो, पिलाटआ बुङो जे आङो बे मानसिनि सायाव आङो नंबो दाय नुवाखै। जेब्ला बे बाथ्राखौ बुङो, धोरोम गुरुफ्रा, इजराइलारिफ्रा, जुदायारिफ्रा हख्राव हख्राव बुंदों बेखौ क्रुसाव हो। ओरैबायदि बुंदों, नांगौबा बिनि खर'नि थैया जोंनि आजै आजौनाव नांथों, बे पापआ जोंनि आजै आजौनाव नांथों होननानै बिसोरो पापखौ रुजुननानै लादों। अब्लाबो बेखौ क्रुसाव हो, अब्लाबो बेखौ बुथारनांगौ, नै बेबायदि डिमान्ड खालामदों बिसोरो। आरो फैयै फैयै गावसोरनो जे साव नाजावनानै लानाय हिसाबै, गावसोरनो सावखौ नाजावना लानाय हिसाबै बे फिरि फिरि नांदों। आरो बेनो दिनैसिम सोलिनानै दं। दाना फैयै फैयै 1948 आरो 47, 1947 आरो 1948 लुकासनि बैयाव मारै होनदोंमोन, गुबुन गुबुन बिफांफोरखौ नायदो, दुम्रु बिफां आरो गुबुन गुबुन बिफांफ्रा रोदोमनो हमबाय। 1947 आरो 1948 1947 इन्डिया फ्रिडम जाबाय। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन देश फ्रिडम जादों। 1948 बे समाव म्यानमार बिसोर जाबाय, नर्थ करिया, साउथ करिया मोननैबो जाबाय। आरो 48आवनो इजराइलाबो फ्रिडम जाबाय। दानिया गुबुन दंफांफ्रा सोर जाखो? दुम्रु बिफाङा जुदि इजराइला जाबायबा, इहुदिया जाबायब्ला, गुबुन दंफाङा इन्डिया, म्यानमार, नर्थ करिया, साउथ करिया, गुबुन देशा फ्रिडम जानाया गुबुन दंफां। आरो इहुदिफोरा गावसिनि इजराइलखौ मोनफिननाया बेयो जाहैबाय दुम्रु बिफां। इहुदिफोर फ्रिडम जानाय दुम्रु बिफां बिसोरो। थ' बिसोरो जेब्ला गावसिनि इजराइल देशआव थांफिनो, आगान हैफिनो, थांनानै जेब्लानो बिसोरो गावसिनि देशआव आगान हैदों, ओरैबायदि अखा हादों। बै होखारजानाय समनिफ्राय बिसोरो गावसिनि देशआव हाबहैजासिम गेजेराव अखा गैयामोन, अखा बांखा खुनु गैयामोन। रानस्राव जायगा, बालाबारि जायगा। जायफ्रा इजराइलाव थांदों बिसोरो निस्सय मोनथिगोन इजराइलनि हाया माबादि।
मारु गोरान फोथारबारि जोंनि सासे बिटिसिनिफ्रायबो बेरायहैदोंमोन जाहैदों बिथांमोना खिन्थाफैयो बेबायदि देशाव जिसुआ आथिंजों थाबायनानै बोरै मिनिस्ट्रिखौ प्रसार खालामोमोन आसुरित बेबायदि होननानै थ' जेब्लानो इहुदिफ्रा 1948आव जेब्लानो आगान हैदों गावसिनि देशाव अखा हादों गोबां अखा हादों आरो गोबां अखा हानानै ओरैबायदि रंजानाय जेरै इन्डिया रंजादों पाकिस्तान बिसोरबो फ्रिदम जादों गुबुन गुबुन दंफां बिसोरो जेब्लानाखि इजराइलाव थांनानै गानहैयो अखा हाबाय आरो लासै लासैनो बिसिनि आबाद मावनो मोनसे माबाया पजिशना फैफिनबाय आरो जानो हागौ इसोरनि आशीर्बादा बिसिनाव थानायखाय बिसिनाव सावबो दं आशीर्बादबो दं बिसोरो मोननैखौबो लायो दङ बिसिनि माबायाव आरो बिसिनि अबस्थाया ओरैबायदि जाबाय दा वर्ल्डआव बिसोर जे गाइखेर साप्लाय होयो बिसोरनो टपआव जानानै दं गाइखेरल' नङा बिसोरो टेक्न'लजियावबो फार्स्ट पजिशन जानानै दं नोङो मबाइल एन्ड्रइड होन नोङो सफ्टवेयार नोङो माबा होन नोङो जिखुनु माबा मोनसे एप्लिकेसन नोङो प्ले स्ट'र नङाबा जाया प्ले स्ट'राबो बे इहुदिनि थ' गोबां टेक्न'लजिखौबो बिसोरो दिहुनदों दिनै गोबां देशा बिसोरखौ लोगो नांनानै बिसोरखौ जुद्धआव फेजेननो हाया मुस्लिम कान्ट्रिया 6टा देश लोगो नांनानै सिगांनि समावनो बिसोरखौ आक्रमण खालामदोंमोन नाथाय फेजेननो हायाखै थ' जेब्लानाखि 1948 जायो बे समखौनो जिसुआ दमरु बिफाङा जेब्लानाखि रोदोमो नोंसोर मोनथिदो गोलोम बोथोरा खाथिसै होननानै थ' नोंथांमोना निस्सय बुजिबाय जे दमरु बिफांनि बिलाइ रोदोमनाया माखौ होनदों जेब्लानाखि गावबागाव देशा जेब्लानाखि फ्रिदम जायो नैबेखौनो रोदोमनाय बाथ्राखौ बुंदों बेफोर घटनाखौ जानाय नुब्ला इसोरनि रायजोआ खाथिसै होननानै मिथिदो थ' जोंनि गोबाङा साननो हागौ 1948आव इजराइला फ्रिदम जादों दिनैसिम मानो जिसुआ फैफिनाखै दिनैसिमावथ' 1948 निफ्राय 2025 बा 75 बोसोर ओरै 1948 52 मथा मथि बिदिनो 70 बोसोर बारहैबाय थ' दासिमबो मानो जिसुआ फैया नैबे जोंनि कुइसन आरो खिन्थु बेयाव मा होनदों गोलोम बोथोरा खाथि बेफोर घटनाफ्रा जानाय नुब्ला नोंसोरो गोलोम बोथोरा खाथिसै होननानै मोनथिदो इसोरनि रायजोआ खाथिसै होननानै इसोरनि रायजोआ खाथि होननानैसो बुङो जोब्बाय इसोरनि रायजोआ सफैबाय होनाखै खाथि माने जाबावनांगौ घटना दंबावो आङो मोनसे बिषय संसाराव जानाय मोनसे बिषयखौ आं बुंनो सानदों दा जोङो मबाइलाव एन्ड्रइड मबाइलाव नै दा जों लाइभ फैदों आरो जिखुनु जोङो इन्टारनेटखौ एन्ड्रइड मबाइलाव जों बाहायो लेपटपाव बाहायो नाथाय नकियानि सिइअआ बुंदों जाहैबाय 2030 सिमावहाय मानसिजों इन्टारनेटजों कानेक्सन खालामगोन दानिया बे एन्ड्रइड मबाइला सिम नङाबा सलिया थिग 2030 सिमाव बेबायदि सिम कार्ड टाइपनि मानसिनि
स्किननि सिङाव इनसार्ट खालामगोन आरो इन्टारनेटजों मानसिजों कानेक्ट खालामगोन। बेनिखायनो वर्ल्ड इकनमिक फरामनि एडभाइजार जे युval न'आ हारारि बिथाङा बुंदों जाहैबाय men are hackable animal now. Men are becoming hackable animal now. मानसिफ्रा हेक खालामजानाय जुनार जानो थांगासिनो दं। माबादि जुनारनि बाथ्राखौ बुंदों? जेरै जोंनि एकाउन्टखौ हेक खालामो हेकारा। जेब्लानाखि इन्टारनेटजों मानसिजों कानेक्ट खालामगोन अब्ला मानसिखौ हेक खालामगोन। आङो सानजा थांनो नागिरबा नोंनि लामाया बिथिं नङा, गुबुनथिं थांनो होगोन। तो हेक खालामगोन। नैबे 2030 सिमावहाय बे बाय हुक और बाय क्रुक बियो जाथारनांगौ होननानै बेखौहाय बिसोरो डिमान्ड होगासिनो दं। बे निउसआ सिक्रेट दै। बेनि निउसखौ जोंनि गोबाङा गुरुत्व होआ आरो लायाबो बिनि आपडेटखौ। तो गोबां जानो लागा घटनाफोर दंबावो। नैबे घटनाफोरखौ जानाय नुयोब्ला नोंसोरो मोनथिदो गोलोम बोथोरा खाथि जाबाय आरो गोलोम बोथोरा बे जिसुनि फैफिननाय टाइमखौनो बुंनो गोलोम बोथोर। आरो 32आव नायदो नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो बेफोर मानिया जाजोबागौ मानि बे फिरिया गोमोरथारनाय नङा। बेयाव एसे साननोलगिया बिसय दं। बेफोर मानिया जाजोबागौ मानि माबे घटनाया गोजौआव बुंनाय बेफोर घटनाया मा घटना? गोबां महाक्लेशनि घटना जोङो रेभेलेशन चेप्टाराव नायोब्ला नुयो। सातिनि 21टा जे बिपत्ति घटना नैबे घटनाखौ बुंदों जिसुआ। बेफोर घटनाफ्रा जाजोबागौ मानि बे फिरिया बे जेनेरेशना गोमोरथारनाय नङा। बे जेनेरेशना सोर बिलाय? दानिया बे जेनेरेशन होनना बुङोब्ला दुमब्रु बिफां रोदोमनाया सिन्था खालामदों। दुमब्रु बिफां रोदोमनायखौथ' जों बुंनो थाङोब्ला जोङो नुबाय होनना बुंजायो। 1948नि घटना 18नि नङा। बेनिखायनो बे फिरिया बे जेनेरेशना नै दानि जेनेरेशनखौ बुंदों बे जेनेरेशना जोबागौमानि गोमोरथारनाय नङा। बेफोर घटनाफ्रा जाजोबगोन माने बे जेनेरेशना बेफोरखौ नुलांजोबगोन होननाय जादों। आरो 33आव बुंबावदों जिसुआ नख्रां आरो हाया गोमोरगोन नाथाय आंनि बाथ्राफ्रा गोमोरथारनाय नङा। मानोना बेनो जागायनाय बेनो जोबनाय। जिसुआनो आल्फा जिसुआनो ओमेगा। बेनो जागायनाय बेनो जोबनाय। बिनि थाखायनो बे इसोरखाय बिनि बाथ्राया माब्लाबाबो फेलें जाया होननाय जादों। नख्रां आरो हाया गोमोरगोन बे बेसेबां गिदिर खोथा। जों बेखौ लाइटलि लायो, जों सिरियास लाया। नाथाय बे खोथाया बिराद गिदिर। बेनिखायनो वान अफ द ग्रेटेस्ट प्रफेसि इन द बाइबेल। बाइबेलनि मोनसे प्रफेसिफोरनि मादाव बियो मोनसे गिदिर जिसुनि होलांनाय प्रफेसि जे गाव फैफिनगोननि खाथि जानायनि प्रफेसिया बे जोबोद गिदिर मोनसे प्रफेसिनि भितराव बे गिदिर प्रफेसि होननानै स्कलारफ्रा बुङो। बेनिखायनो नैबे जोबोद जिसुनि फैफिननाया जोबोद खाथि जाबाय।
थ' 1948आवनो जुदि बिलाइया रोदोमदोंब्ला दासिमाव बे बिलाइ रोदोमनायजों लोगोसे फिथाइफ्रा थायहांबाय आरो बे फिथाइया थायनानै जेब्ला मोनगोन सिरिनायनि सिगां हायाव सिरिगोननि सिगां बै न'नि बिगोमाया बेखौ निस्सय खानानै लांगोन आबादखौ थिखोनानै। माथाइनि 26आव जिसुआ मा होनदों? इसोरा गावनि सायख'जानाय लेंफोरनि थाखाय बे समखौ फुसुंगोन, नङाब्ला इसोरा सोरगो रायजोआव सासेबो मोनलांनाय नङा। सैताना ओरैबायदि पलिसि बानायदों, प्लेनिं बानायदों, इसोरनि रायजोआव सासेबो मानसिखौ हरा होननानै। बेनिखायनो बे दुम्रु बिथाइया दासिमाव फिथाइ थायबाय, मोननोसै आरो सिरिनायनि सिगां न'नि बिगोमाया बेखौ खानानै लागोन। थ' आं दिनैहाय नोंथांमोना बे दुम्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्राखौ निस्सय बुजिबाय जानांगौ। आं बारा गोबाव लाइभआव थानो सानासै। दा मोजां आं दिनै बेखिनियावनो आं बिदाय लाथ'नो सानबाय। इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथों। नाजारेन जिसुनि मुङै आमेन। खुलुमबाय।